जाखांबाय ओंखारलांफिनसै दाना क'क्राझार लागोसो बिथां मालिकआबो दंफैयो नोंथांमोनाबो फैबा मालाबा जाफै बिराद मोजां টিকিট দিয়াই নাই মোক টিকিট 33 নম্বর কইছিল না পিছত আছে বলি 33 লাষ্টত বহিব লাগিব তেতিয়ালে लेट जाबोनानै टिकेटखौनो मोनासै लास्टआवसो लास्ट 33 खुलुमबाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ ओमफ्राय आं दा सासे मानसिजों लोगो हमनो थांगासिनो दा नुगोन नोंथांमोनहा बियो सोर थ' आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना थ' बिदिब्ला फुंनि 5टायाव गुनगुन बास हमहैनांगौबो थामसा नङा दे आरो बेबो थाबायनानै फुङावथ' नों जेबो टट' मोनखाया आरोथ' आं स्कुटिखौ मालाय ससे लांनानै बहा गालांनो गोदाव सोरावलाय थ' बेखायनो थाबायलांबाय आरोना आङो दा थांगासिनो सराइघाट दालां मोनबायानो मोनथारनोसै बावला माने आं दिनैनो फैफिननांगोन आरोना माने बे बासजोंनो फैफिननो नाजानोसै आङो ब्रह्मपुत्र ओरैबायदि लेट मिथिबायना आंखौ लांफैग्राया दाबो सफैया ISBT आव दंगासिनो आं नै दाबो बेनोसै दसे जोंनि बर' मानसिफोर ISBT खाथियावनो दखान होयो आरोना साहा दखान बिराद मोजां मोनदों बिसोरखौ लोगो मोननानै साहा बिराद गोथाव साहा लोंखांबाय आङो बे जादोंमोन ISBT खाथियावनो आरोना बिराद गोथाव फुदुंदों साहाखौ लोंखांबाय आं नोंथांमोनाबो मालाबा हाबफैबानो जाबाय ओमफ्राय नैबे आदायाबो आं साहाखौ लोङै जुमाय गारजोब्बाय खोनानानै लाबाय दा बयबो हाबफै माबा बावबायसो फुदुंनाया साहानि माबाया फेसिलिटियासो माबा जालांबाय खम जालांबाय होमबाबो आं बिराद गोथाव मोनदों साहाखौहाय फै दे बयबो लाफाथिमोननि दखानाव फैनो हागोन नालाय माथो लाफाथि नायजारुआ बुंदों लाफाथिमोननि दखानाव फैनो हागोन आंबो फैनो थाखाय खावलायो नोंथांमोनखौ बयखौबो जुदि गुवाहाटियाव फैयोबा ISBT खाथियावनो आरो जाफैनो हागोन मा होनो पुरिजों दावदै फ्रि दैसेनो आंनोबो साहाखौ फ्रिसो लोंहोनो नागिरबावदोंमोन बिसोरो मिथिबाय थाथोंबा औ आंखौ बिसि गोबाव नेहोनानै दासो सफैदों बियो जाय मानसिखौ लोगो हमनो थांदोंमोन आङो थ' बे बिथाङा सफैबाय आरोना थ' आं गुवाहाटि थांब्रबनायनि खारनानो जाहैबाय आंनि हासबेन्डखौ लोगो हमनो थाखाय माने बिनि मोनसे पेपारावहाय सिगनेचार नांगौ जादोंमोन आरो बिनि थाखायनो इमारजेन्सि थांब्रबनांगौ जानानै फैदोंमोन 6 माइलसआव फैबाय बाजैयाव ओंखाम जानोसै ओंखाम उखैबाय दै गिलाससेल' लोंनानै फैदोंमोन आं ओंखाम जाखासै बाजैयाव र' बे लेखानि थाखायनो खारबोब्रबनांबाय आङो गुवाहाटि मोनसे सिगनेचार नांगौनि थाखायनो जेबो मोनथ'वाखै ओंखायनो अमा ग्रेभि ओमफ्राय लकेल दाउ
फैनो मोनबाय आरोना जाखांबाय ओंखारलांफिनसै दाना क'क्राझार लागासो बिथां मालिकआबो दंफैयो नोंथांमोनाबो फैबा मालाबा जाफै बिराद मोजां क'क्राझारनि बायदियानो टेस्टआ एखेखा जाखांग्रा खारफिनथारबाय आरोना फैफिननांगौ 12:30आवनो उफाय गैया दिनै थांफिनाबा सफैफिनबाय आङो ISBT-आव गाखोनानै थाखाबाय आं बासआव खारथ'वाखै आरोना खारसिगोनानो बरपेटायाव लाखिफैदों नै दसे ओंखारनानै दसे जिरायबाय साहा लोंबाय आरो साहा लोंखांबाय फाइनालि सफैफिनबाय क'क्राझार बासा बेनोमोन आं ओंखारबाय मानो होनोबा आंहा आरो मोनसे फिसा खामानि दंबावो मानोना आंहा DTP खालामनानै लाबावनांगौ दङ बेखौ आङो खालामखांनानैसो न'आव थांनोसै एवनाय खांख्रिखला एवनाय ना बाथोन थालिर एवनाय ओमफ्राय बोरमा बिबु मोदोमफुल आलु सयाबिन लाब्रा दिंखिया भाजा मेंनानै लोथो गोथाव जाफैगारबायहां दे दिनैनि भिडिअ'आ बेनोसै लोगोफोर बाय बाय गुड नाइट